बेलाइखे खा खामजाक खा खामानि कक तामनि बागै हिंखाय सिनि 17 नं पेकजल जन्म जयनगर कन्स्टिट्युन्सिनि आन्दार जे बुबागरा 23 तारिख खना फाइनान हनि तंमानि बुबागरानि बेलाइखे इमारजेन्सि मानि बागै बो आबनो 23 तारिख 24 तारिख खलाय रेखा अबन बागै जत्त सिनि कन्स्टिट्युन्सिनि जत्त बर रकनो आं नं थेनि नाखार मंसाना तामनि बागै बुबागरानि इमारजेन्सि मेघालयनि सीएम बाय मीटिंग रिंजाकमानि बागै बो समय सानका जोंनो तै सालसा डेट पिसगै रखिदे 23 तारिख जागा 24 तारिख खलायदि हनै बो सामाबाय नरकनि थेनि आं जत्त नाखार मंसा जों एकई टाइम टेबल जत्तनो ठीक तंनाय प्लस जों ताबु जे एनाउन्स खायतमरक अबरक जों तैसा बेक खायमाना हाका तामखे 23 तारिखनि प्रग्राम ना जों 24 तारिख त्रां थांगा अबन बागै जत्त सिनि आमचाइनि जत्त जे सिनि वारियर्स लीडर्स नर प्रत्येकटा जे नंनि गारि एरेन्ज खालामना आबनो तै सालचाओ बारिदै 23 तारिख जागा 24 तारिख खलायदि नै नंनि थेनि जत्तनो कबगो सकना जत्तनो हामबाय खुलुमखा।